everyone, welcome back to my YouTube channel. Ang YouTube channel आव नोंथांखौ गासैखौबो बरायबाय. Good morning होननांसिगोन मानोना फुंनि 6ता जाबाय नालाय ओमफ्राय दा सिखारनानै जोङो आब' मोनहानावनो आरोना न'आव थांथ'वाखै. आब' मोनहानाव दा हरसे थानाय जाबाय आरोना मैयाथ' आब' समायना मोनहानाव बार्थडे जाहैदोंमोन नालाय ओमफ्राय मोनाबायबो नालाय नै सासेया देलायगासिनो. आं आब'आ साफा खालामगासिनो. जोंहा देलिलि जिरायनानै दंगासिनो ओमफ्राय आब'आ खामानि मावगासिनो. ओं लोगोफोर जोंहा आब'मोनानि फख्रि नायहैनि ना सारदों खोमा. आब'मोनानि फख्रिखौ नोंथांमोना देखायनो नोंथांमोना नायलांबाय था. ना सारगासिनो. थिंजा ओइ बारा माबा मोननाय नङा खोमा पाट्टा मोननाय नङा दां. नै ना गोरलै गोरलै दंथारो. साम'बो दं नाया गोरलै गोरलै. देखायनो र' नोंथांमोना. ओइ नै गोरलै गोरलै नै जि लिउ लाबाव खारदो. औथिं ओंखायथ' नै ओइ एम्बुआ एम्बु थेरेखा. बिराद ना दङ आब'मोननाव आयु गोरलै गोरलै. दैया एसे गिदिर जादों ना ओमफ्राय इखौ मा ना होनो आब'? मबाइलाव इमान फिसा फिसा नुयो ना. जापानिफोराबो जि गिदिर गिदिर जापानिसो बिराद गिदिर गिदिर जायो जानो जापानिया. नै बिदि स्टाइलखौसो बाय जायोहाय इदि स्टाइल बैदि स्टाइलखौ फ्राय एवनो गोथाव नायो. दासो जाहरसिगोन बेदर गैया. नायासो मोजां लकेल नाबावसो बियो होनलाय ना. लकेल आरो न'निफ्राय सारनाय नालाय बरफ होनाय जाया नालाय टेस्टि जायो. ताजा फिथिख्रियाबो नै एसे गोरलै गोरलै आरो बारा देराखै फिथिख्रियाबो. आइलानाव आयु मस्त इसिनि थाखाय नायानो. ना सायगासिनो जोङो आब'जों आंजों. माबायदि सायो मिथिया आरो ओरै सायो ना मायो. नानि नाम मिथिबावासो. नाखौबो मिथिया ओमफ्राय सायनायखौबो माबायदि स्टाइल सायनांगौ बेखौबो मिथिया. गिदिर गिदिर ना. नानि नाम मिथिबावा. आब'आ खिन्थु सायनायाव एक्सपार्ट. एक्सपार्ट ओमफ्राय आंहा नै दिनैसो बारा सायनाय जायाना जोंहा. बिमायानो आं सायगोन सायनाङा होनखायो. ओमफ्राय बिदिनो फिसा फिनल' थांथ'लानो खारग'बाय बेरायनो मोनसिगोन आरो. गारिया पामसार जाना दंना. बाइकजों थांनो लुगैसो नायसो. ना गोसोम ना आंबो दिनैसो नुफेरदों नाखौ. साइसथारना आंबो नुफेराखैमोन. ब्लेक बिउटि आरो ब्लेक बिउटि ना. देसियारा मोन्दोंमोन माबा होननानै ओंखाम बावगारदोंसो आं दासो गोसोआव लेंहरनाय जाबाय. एसे दै फिस्रिबा खारगोन खोमा इखो जागोनदां. आङो माने स्लिक खारदों इयो. खारदोंना? स्लिक जादों माने आखाइ हमनाया रिमोनला जादों. जापानिया बिराद देरखायो उन्नैसो देरखायो. बे नाया उदै हाफ्रु जाबाबो थैथाराखै हनै. नाया नैबे नाखौ नांगौ. थैबावाखैसो नाया. दंखल सिरखाया जे जोंहा पाइपजों इउज खालामजोबो. सुबिदाफ्रा मोजां गैला आरो आब'मोनना. ओइयाव सायाव पाइप फिटिं खालामनो मोनबाथ' सिन्था गैला. आं दुगैनाय मानि दै सरलायनो गोनां गैला. सरखानानै ओरै पाइप
Mana होनदोंमोनलाय इखो? मिथिया मिथिया ब्लेक बिउटि खिन्थु बरियानोलाय आब'आ नोंथ' दिनै थाङा ना ओइ नानि आं नङाबा सानसेबो रेस्ट मोना बिदि आलासिफोर फैबाल' रेस्ट मोनखायो न'आव थानाय जायोना आलु बाथोन बानायदो जि मोदोमबायहाय हाइजें जुमोना ओंखाम जासिगोन ना बा सान्दुं सायै सायै जाबायहाय जोंना गासैबो संनाय खावनाय रेडि जाजोब्बाय आलु बाथोन ओमफ्राय ना बाथोन ना फ्राय एवनाय ना बिदै संनाय ओमफ्राय आलुजों लाइजों लाखांबाय बा मा लाखो बिराद मोजां मोजां फुल लाबाय नायनाय होनबा आयु माथो बरिया बरिया जोंहा जायगा गैया फुल गायनो जायगा गैया नै आब' मोनहानिया बिराद मोजां मोजां बिबार फुल दङ तेजु जों थांसै बायदिनो थायोना आब' एकदम माबा खानायानो सिदा जानो नागिरा नाय आब' खामरे बिराद गोबावनि उनाव लोगो मोनफैलायबाय ओइयाव फै खाथियाव नों हमनानै होदो ना दाख्लै सोंहरदोंमोन आं इखो मानो फैथाराखै दखानाव होननानै ओमफ्राय दिनै सफैलायबाय खावब्ला नुफैनायखाय आं नुफैबाय आयु बानलु बोथारबाय सानलायदों मबाइल ओं नंगौ दसे स्टेजखौ नायदों नालाय आङो बे एखेनो बोथारबाय नालाय लोगोफोर पार्लाराव थ्रेडिं खालामफैबाय मुसुगुर फुजा फैबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनबायबा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट होनानै दाबाव लोगोसे बेल आइकनखौ थुना दाबाव बाय बाय